माखासे इउटिउबारफ्रा माखासेखौ जों थोंजोङै मुं खारिनानै बुंनो हायो, खिन्थु जों खारिनो गोसो गैया। माने जानला मोनला नङैनि हारिनि थैजों सोमोन्दो गैयै माखासे इउटिउबारफोर दङ गावनि बेक्तिगत सार्थखौ जाफुंहोग्रा। बिसोरो जाहाथा मेसेज होलाबायनानै मानसिनि गेजेरावहाय बिशृंखला सृष्टि खालामनो नागिरबाय दङ। आं बिथांमोनखौ सांग्रां जानो होदों। हारिनि थाखाय मावनो नागिरदोंब्ला आरो हारि मावनायजों लोगोसे गावनि उदैनिबो सोमोन्दो दंब्ला मोजां मावथों, नङाब्ला बे हारिया खहा जायो। बेखौ सांग्रां जानायानो रिलिफ। इउटुबार लोगोफोर, नोंथांमोना नैबे EM सारनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट बक्सआव हरनो हागोन। लोगोफोर, आंनि मथेब्ला बे सारनि बुंनाया मोजां जायाखै। सारा इउटुबारफोर होननानै बुंदों। सारा मिथिखागौ जुदि बर' हारिनि गेजेरावहाय इउटुबारफोर गैयामोनब्ला दिनै बर' हारिनि गामिफोरावहाय सोरनि न' बुखारजादों, सोर मा जादों, सोर थैदों, सोर उखैदों, बबेयाव लामा बायदों, बबेयाव लामा गाज्रि दङ, बेफोरखौ मोनसेबो नुनाय नङामोन। दिनै बर' हारिनि इउटुबार दंखायसो बेफोरखौ नुबाय। मानो होनोब्ला गुबुन हारिनि इउटुबारफ्रा बर' हारिनि मोजांखौ नायनो हाया। बर' हारिनि जानाय जाथायफोरखौबो गुबुन हारिनि इउटुबारफ्रा दिन्थिया। बेखायनो गावनि हारिया इउटुबारफोर दं हिसाबै दिनैहाय जोङो मोजां गाज्रिखौ सायख'नानै नायनो हासै। ससियेल मिडियानि गेजेरजों, इउटुबारफोरनि गेजेरजों, बिनि गेजेरजोंसो बबेयाव डेभेलप जादों, बबे जायगायावहाय आनडेभेलप, बेफोरखौहाय जों मिथिनो हायो। अब्ला सारा मारै इउटुबारफोरखौहाय बेबायदि वार्निं होखो? बेयो मोजां जायाखिसै सार। आंनिब्ला बेयो मोजां जायाखै। जोंनि EM सारा नैबे दा नैबे दैनि कारेन्टखौ नायदो नै नोंथांमोना, अब्लानो बुजिगोन माबायदि हुम दै बारा, माने दैनि दाहारा नायदो नै बेसेबां गिदिर, माने बेसेबां खराय खारनो। दाथ' दैया लैबावबायसोनो, दा लैबाय, बेनिफ्राय आरो देरसिन देरबावो आरो नै स्क्रिनाव होनाय भिडिअखौ लानानै खोथा बुंदों। बे स्क्रिनाव होनाय भिडिअनि इउटुबाराबो गाज्रि बुङाखै, बिथाङाबो मोजांखौसो बुंदों आरो मोजांखौसो दिन्थिदोंमोन। आरो रायजोफोरनि खोथा लानानैसो बिथाङा बे स्क्रिनाव होनाय भिडिअखौ हगारनानै होदों। बेफोरबायदि दिन्थिजानो बायो नामा सारा? नों साननानै नायदो सार, दिनै जुदि बर' हारिनि गेजेरावबो इउटुबार ओंखारामोनब्ला, ससियेल मिडियाफोर फैयामोनब्ला, सारा बै गामि गेजेरनि खना खनलायाव थानाय माबा मोनसे जाथाय जानाय, बबेयावबा दालां बायनाय, बबेयावबा न' बुखारनाय, बबेयावबा दैजों बुखारजानाय, बबेयावबा हा गिसिखानाय, बबेयावबा हाखौहाय खुरखानानै लांनाय, बबेबा गामिनि लामाया गाज्रि जानाय, बेफोरखौहाय सारा मिथिगौमोन नामा? दिनै इउटुबारफोरनि गेजेरजोंसो सारा बेफोरखौ मिथिनो मोनदों। इउटुबारफोरा दिनै बेफोरखौहाय सारमोननो खबर हरनो थाखायसो इउटुबार जादों सार। जोंनि बिखायावबो बर' हारिजों सोमोन्दो थानाय थै दं सार। जोंबोथ' बर' हारि। बर' हारिया सिगांनिफ्राय माबायदि आरो माबायदिमोन आरो माबायदि जाबोखो, बेखौबो जोंबो मिथिगौ सार। आंबो मिथिगौ सार, उन्दैनिफ्राय लानानै दिनैसिमाव जोंनि बर' हारिया
माबायदि जौगाबोदों आरो माबायदि जाबोगासिनो दं आरो माबायदि जानो थांगासिनो दङ बेखौबो मिथियोना, बेखौबो मिथिगौ सार। अब्ला सारा इउटुबारफोरखौ मानो रायो? इउटुबारफोरा लाबा लाबनि थाखाय बानायाखै सार। बबेबा हारिया जौगादोंना जौगायाखै, बबेबा हारियाव मा जानानै दङ, बबेबा गामियाव मा जानानै दङ, बबेबा गामिया माजों मा खालामदों, बेफोरखौ खबर हरनो थाखायसो इउटुबार जादों सार। दिनै आङो आंनि गामिखौनो आङो फोरमायनो सानदों। आङो गोजानाव थायो, आङो गामियाव गैया, अब्लाबो आङो थांनाय डिसेम्बराव थांनानै नुदों दे जोंनि गामिया सिगां जेरैमोन दासिमबो बेबायदिनो दङ। दिनैसिमबो जोंनि गामियाखौहाय मोनसेबो मोजां लामा बानायना होआखै सारमोना। जोंनि साखाथि फाखाथि थानाय गामिया गासैबो लामा जाजोब्बाय, दलं जाजोब्बाय, मोजां मोजां न' मोनलाजोब्बाय। नाथाय जोंनि गामियाखौ, जोंनि थास'बारि गामि, दांसुमारिनि बामोनगावनि साहा थानाय थास'बारि गामि, जोंनि गामियावहाय सासे MCLA बिसावरायग्रा आदा अमर दङ। अब्लाबो दिनैसिमबो जोंनि गामियाखौ बानायना होनो हायाखै। मानो? गुबुनफोरनि गामिया जुदि मोजां लामा जायोब्ला जोंनि थास'बारिनि बे 2 किल'मिटार 2 किल'मिटारल' लामा गादेरनो थाखाय 2 किल'मिटारल', अब्ला बे 2 किल'मिटार लामाखौहाय मानो दासिमबो बानायना होआ? दैज्लांनि समाव थाबायनो खस्थ' जायो, हाब्रुजों माजों। अब्ला बेफोर लामाखौ मानो दासिमबो नैबे दानि गोदान सरखारा थारैनो जोंनि थास'बारि गामियाखौबो, थास'बारिनि लामायाखौबो निस्सय बानायनानै होगोन होननानै। आंखौ मा सानो सार? आङो प्रकाश नार्जारि, थास'बारि गामिनि। आङो बाहेरा जायगायाव थायो, आसामनि बाहेरा, इण्डियानि बाहेरा नङा, आउट अफ स्टेट। दिनै आं आसा खालामो, सिगांनिफ्रायनो आसा खालामबोबाय जोंनि गामियाबो मोजां जागोन खोमा, नाथाय दिनैसिमबो मोजां जायाखै। बेनिखायनो आं सानो सार, इउटुबारफ्रा गावनि लाबा लाबनि थाखाय मावाखै, नोंथांमोननो मोजां गाज्रि खबर हरनो थाखायसो मावदों। आरो बे ससियेल मिडियानि गेजेरजोंनो दिनै जोङो मिथिनो मोनो दे जोंनि हारियाबो बबे खनायाव मा जादों बेखौहाय सारमोना मिथिगोन होननानैहाय। आरो जोङो जेसेबां हायो एसेबां दैथायहरनोबो नाजागोन सार, अनलाइननि गेजेरजों। थांस'नो फैस'नो हायाब्लाबो जोङो गुबुन स्टेटआव फैनानै नायोब्ला नुयो दे गुबुन स्टेटनि अबस्थाया माबायदि, बर' हारिनि अबस्थाया माबायदि। लाजिनाय मोनो, गावबा गावनि गामियाव थाङोब्ला लाजिनाय मोनो, हाग्रासो होननानै सानहैयो गावनि न'खौहाय। बेनिखायनो आं आसा खालामो दानि सरखारा निस्सय बर' हारिखौहाय डेभेलप खालामगोन। बेनो आंनि बुंनांगौआ। गोरोन्थिफोर जाबायब्ला अननानै निमाहा होदो। आरो जुदि बे चेनेलाव सोरबाया गोदानब्ला आंनि बे पि थांखि ब्लग इउटुब चेनेलाव थांनानै नोंथांमोना सार्च खालाम आरो लाइक, शेयार, कमेन्ट, साबस्क्राइब खालामनो हागोन। आरोबाव खनसे बुंबावनाय जाबाय, पि थांखि ब्लग इउटुब चेनेलनि नाम, बेयाव थांनानै साबस्क्राइब खालामनो हागोन। बाय।